हेल' लोगोफोर नै भिडिअ'आ दिनैसो लाबोनो हालायबाय आंहा होनो सानबाबो होनोनो हायासै माथो खालामबावनो आरो जिउआथ' सानसेयानो गैखाला लोगोफोर माथो होनबावनो अब्लाबो दसे नोंथांमोनजों नुजाफैब्ला गोसोखौ मोजां मोनो बेखायनो फैलायबाय आरो फुजा बोथोर आंहा हले फुजाबाबो जेबो लोगोफोर गोजोननायानो गैया देहाफोराबो सुख नङाना जाबाबो जायाबाबो दसे सम बेखिनिखौनो नायलांदो लोगोफोर भिडिअ'आ सुंद' जागोन बे गोलावद्रायबो बानायनो हाया देहाफ्रानो थिग नंथारालै लोगोफोर आरोबा फुजासिमहालागै मोजाङै बानायनो सानदोंमोन आङो देहाफ्रा थिग जाबा नाथाय गैया लोगोफोर अब्लाबो आङो जा हायो बेखिनिखौल' बानायबाय आरोना नोंथांमोननि थाखाय जायबा नेनानै थायो लोगो सनामोना गारामायाबो फैजेननायाव सुखुवा सुखुवा मोनथारदों आरोना लोगोफोर एकदम जाया जायानो बोरैबा हामजोबाखै नालाय गारामायाबो आंनो गारामाया गेजेर गेजेर बोरैबा जासोबाय थायोलै डक्टरनोबो देखायबाय गारामाखौबो मा बुंबावनो लोगोफोर दे जायखिजाया भिडिअखौ दसे नायलांदो बांद्राय बुंबाय थाथ'लाना सनामोन दाथ' ओरैबायदि अबस्था जाबाय ना आङो थान्दा बुस्थुखौनो जानो हायो ना थान्दा बुस्थुखौनो लोंनो हायो ओरैबायदि जेबो माने मैगं थाइगंखौबो माखौबा जाबाथाय एकदम गारामायानो जाला आरोना लोगोफोर बोरैबा गारामाया एसे प्रब्लेम जानानै दं आंना ना बेदरखौ जाबाबो एखेबारे बोरैबा जायो आरोना गारामाया जाफिनबाय थायो सायो बेनिफ्राय सुखुवा आरो आंना गारामाया बे बारावथ' थुनथुलिया गैखाला लोगोफोर फुजा होनायाथ' नायनोबो हाला मानोबो हाला जाबाय गैया आङो न'आवनो थाबाय थानांसिगोन आरो उफाय गैला दे लोगोफोर होमबालाय भिडिअखौ दसे नायलांदो दिनैनिफ्रायथ' आरो दुर्गा फुजाबो जाबाय न' माबा मोनसे सानो माबा मोनसे जाना होयो मोजां सानबाबो जेबो बेलेग बेलेगसो जाना होयो माथो खालामबावनो आंनि हामनो रोङिखौथ' आं रागासो जोंबाय लोगोफोर रागासो जोंबाय आङो ना ओरैनो डक्टरनो देखायबाबो फैसाल' थाङो हामाबो मा जाखो फालाय जेबो जाला लोगोफोर मोजां सानबाबो जाला आरो अब्लाबो नोंथांमोनजों कानेक्टेड थानो लुगैलै गोसोआ लोगोफोर ना बेखायनो आङो दसे दसे नुजाफैयो एकदमबारे नुजाफैनायखौ आं गारा लोगोफोर नुजाफैनायखौ गारा आङो जायखिया आङो एकदम आंनि अबस्थायानो खाराब जालांथों ओमफ्राय आसो जोंहानाव थांला आरो नों थुदो दसे बेरायना फैनोसै जोंहानावबो ओरैनोबाबो नै दसे फिसा पार्टि खालामसैब्रा जोंहाबो न'आव ना फुजानि एसे ओरैनो जोंहा न'आवनो ना नांथ'ला दे थुनथुलि आङो एसे उनाव फैनोसै ना दा थांनांसिगोन आं न'आव थांनोसै आं लेट जाबायलै मालाबा फैफिननोसैलाय आयौ होमबा थांला आरो थुनथुलि नेक्स्ट टाइमाव फैनोसै आं र' बेनिफ्रायथ' फुजायाव सानजों बेरायनोसै ना माथो होनो नोंहाबो लोगो गैखाया आंहाबो लोगो गैखाया जमा बेरायनोसै ना जाम्बा फुजायाव बेरायो नामा आं बेरायालै आंहा फुजायाव दखानसो होनो गोनां खोथा दङ आरो आंथ' गोदोनिफ्रायनो होबाय थाखायो दानिफ्राय थोरैना होयो आं फुजा फैब्लानो मायबा नङा मायबा मोनसे दखान होखायो दे आंथ' जानायनि माबा माबिनि दखान होलाबायो एबाराव आं सानदों आइखौ आरो आजाखौ लाफानोसै होननानै बा दखानसो होबावसै माथो सानदों आरोबा आं सानदों न'नि मानसियानो थाफायबा साबसिन ना फैसायाबो गावनियावनो फैफिनगोन नाथाय मालायजों होबा आरो एसे फैसानि झामेला जायोना फायदा जाबासो जाबाय फायदा जायाबाथ' आरो लससो जाखायोना लस जाबा आरो बांसिन लस जाबावगोन ना पार्टनारजों होयोबा बा थिग दं दे नोंनावले खालि नोंनाबाथाय जेरैखि जायाबा माबा नङा माबा मोनसे फैसा खामायलाय आरोना फुरा बिजनेस आरोना नोङो बिजनेसाव एसे माबाबो जानो हागौलै साक्सेसबो बिजनेसाव बिराद गोसो होयोना नोङो बेखायनो बुंदां फिसानिफ्राय स्टार्ट खालामबाबो नोङो सानसेबाबो साक्सेस जानो हागौलै बिजनेसावबो मानसिया गोरोंना नोङो नंगौ ना लोखिया मालाबा थगायगोन नामा जाम्बि नङा थेवबो हैद साला हासुनोसो ओंखारब्रबबायना आंखौ लामा ससेयावनो बायोला आं बिदिबा बहाबा थांबा दिमानो आंखौ हासुनो ओंखारो जारलासोलै एकदमबारे दाथ' मिस्थि मेथाइ बेदर गासिबो लाजोब्बाय न'आवबो आलासि दामा दामि फैबायानो आरो फैबावगोनदां आलासियाबाथ' फुजाबाथाय जाखायोआनो जोंना जेबोथ' लानांगौ गैखाला खुसियानो लाजालालै आं हलेबा फुजाबो आरो आंनि पार्टिया जायखौबो आं सापर्ट खालामोमोन देराबावबाय आरोना माथो बेफोरबायदिसो मोजां मोजांल' जानांगौलै जेरैबो साननाय बायदि जाफुंजोबबा खोथायानो आरो मा दंबावोना दे थांसै आं न'आव दा आरो माबा ओंखामबो संनो नांगोन ना बेदरबो लाखाबाय ओमफ्राय थुनथुलि आं थांसै खोमा दे बेलाय माथो थुनथुलिसो लक्ष्मण जोंहा थांबा मोजां जागौमोन मिथाइबो लाबोखाबाय नोङो आरो जोंहा आजा थेख्लायाबो बेदरबो लायखाबायमोन ओंखामखौनो जानांस्राबाबो जेबो नंलामोन ना जाम्बालाय बियो एफा मोजां लेंबाय आङो आलासि जानो आच्छा बे थुनथुलिनिथ' बै खनसे गोसोथोबफ्रामनाय सेंग्रायासो नङामोनथे बियो नंगौब्रा बेनो बा नंमारगौ दा ओमफ्राय जायखौ बै टाइमाव सैयामोन दिनैबा बेजों मिनि मिनि रायज्लायलायदों देनजारलै थुनथुलि बुस्थुआबो बा थुनथुलि माबोरै दं मा खबर
बेलाय माथो थुनथुलिनि एक्स फिसायसोमोनलाय। नोंनिफ्रायथ' एकदम बेटार साबसिन आंना बरिया मोजां खबरा। थुनथुलिनि खबरालाय मानो गाज्रि जाबायबायनोब्रा? नों आंखौ खबर सोंनो फैदों मा दरखारनि? नङा, नुबाय नालाय नोंखौ गोदान बयफ्रेन्डजों। माने नोंनि जानो गोनां फिसाया बेनो नामा? नोंनि गोसथोनाया गोदाननो। ओइ सान, खुगाखौ दं होननानै जानला मानला बुंबा जागोन नामालै? मोजां खुगाखौ बाथ्राखौ सामलायनानै बुंबा बुं। नङाबा आंनिफ्राय गाज्रिसिन रावबो जानाय नङा, मुथसे बुरा रावबो जानाय नङा नोंजों। सामजाखिया हो? आरे सोंदों माथो जाखो? बेथ' आरो नोंनि सिगांनि बै बयफ्रेन्डआसो नङामोन थे। गोदोथ' बेखौनो सैफ्लालायामोन। सिं सिं माने आंजों दंबाबो बेजों लाइन मारखुमाबाय थाखायोमोन दा नोङो। हा? बेखायनो दिनै बे नोंजों साथ एकदम सानैजों लोगो नांलायनानै लोगो हमलायबाय थादों। ओइ सान, मा खोथा बुंनाय जादों बेलाय? आरो थुनथुलिखौ नोंहा बेफोरबायदि बुंनो मा मोन्थाय दंबावोलै? नोंजों बेजों गैखालानो माथो। बाबा बेफोरबायदिसो जानांगौ दा। सासेखौ बेफोरबायदि माबा मोनसे बुंनाय खोनाबा नोंहा आरो देहायाव नांफानो। बै साला नोङो मा जाखांफैबाय थादोलै? गावबागाव लामाजों बेजों मानो फैथ'दों नोंलाय दिनैलाय? जेरै फैदों बिदिनो सिरि सिरि थांफिन, मालायखौ नांजानाङा दै। लाजि मोनदों थुनथुलि। बांद्राय फाल्थु नङा दै सान, बांद्राय फाल्थु नङा। नङाबा खोथाया एसे बोरैबा जागोन। बांद्राय फाल्थु देखायनो फैदों बेयाव। आंलाय थांखागोन ना। नोंनि बयफ्रेन्ड गोदानखौ नुनायखायसो आङो एसे खबर लानो फैदों नोंखौ। आंनि बयफ्रेन्डआनो जा जियानो जा नोंहा नांजानांगौ जेबो गैया बुंबायना आङो। ओंखारलां बिनिफ्राय। ओंखारलां गोख्रैनो। जेरैबायदि आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओंखारलांखाजोब्बाय आंनि जिउनिफ्राय। आरो आंनि बेबायदि लामायाव हेंथा होफैबाय थानानै नोङो जल्दि गोख्रै ओंखारलां, एक सेकेन्डबो नायनो हाला नोंखौ। बेफोरबायदि इनसाल्ट खालामनो नोंहा मा मोन्थाय दंब्रा सान? जानला मानला नङा दै खोथाखौ। आं बिनि बयफ्रेन्डआनो जा जियानो जा बयफ्रेन्ड नं दा नं, नोंहालाय माथो नांजाबाय थादों? आं सिनायनाय नंगौ नङा, नोंहालाय जेबो नांजानाङा ना। बेथ' नोंनि जेबो जाला आंबो मिथिगौ। नाथाय मा बावबाय नामा थुनथुलि? बेखौथ' नों सिगां सैयामोन ना। नाथाय नोंजों बेजों बोरै बेफोरबायदि लोगो मोनलायफिनखो? हो? होमबाथ' नोंसोर सिगाङावनो चक्कर खामोन खोमा सानैजों। चक्कर दंखायोमोन नोंसिना, मागोना ओरैनो लानानै खाराखैमोन बे नोंखौ। दा थाङै थुङै आंखौ दाय फान्दायफ्लानानै आंजों गैला नालाय बेजों स्राय जालायबायना नोङो। बिराद सालाखि हिनजावलै नोङो थुनथुलि। आंखौसो फाल्थु देखायफैबाय थादों माथो बेलाय? आरो खोनासं, जेरैबायदि नों आंखौ लाइफआव खालामदोंना, थिग बेबायदिनो नोंनि लाइफआबो सानसे नुलांगोन आंबो। बरबाद जालांफिनजोब्बानो जाबाय दा। आंखौ नाय थुनथुलि, आंखौ। दा आंनि लाइफआव जेबो टेनसनबो गैला। नों थांनायनिफ्राय, नों ओंखारलांनायनिफ्राय आंनि जिउनिफ्राय। आंनि जिउआव खालि दा सुखुल'सै, सुखि संसारल'सै। आइ सान, बांद्रायथारबाय नोंना। नोंथ' मालाबाबो सुखि संसारबो मोनजाखानाय नंला थुनथुलि, बुजिबाय दा? नुलांगोन नों माबायदि बरबाद जालांगोन। आरो बरबाद जाथों नोङो, जेब्लायबो बरबाद जाथों। बेनो आंनि गोसोनि माबा, नोंनि थाखाय वेल विशेस। बेबो माबा वेल विश खालामनाय जाबाय नामा? नोंलाय माथो बेखौ सावसो होनाय जाबायलै? बेफोरबायदि जानला मानला मानसिखौ साव होबानो जागोन नालै सान, नांखाया नोंनि बायदि साव होनाया थुनथुलिनाव। थुनथुलिया नोंबायदि नङाना, नोंबायदि गेसाव गोसोनि। आंखौ नोङो बरबाद जागोन होनदों नामा? नों सानो आंखौ थुनथुलिखौ बरबाद जागोन होनदों नोङो? औ जागोन, नोंजों मालाबा मोजां जायाथ'। जेब्लायबो बरबाद जाथों नोंजों। थादो। आइ सान, बे थुनथुलिया जिन्दाबादमोन, जिन्दाबादानो आरो जिन्दाबादैनो थाबाय थागोन। रावबो आंखौ गाहायाव खोख्लैनो हाया सान, मिथिबाय? नोंनि बेफोरबायदि गेसाव गोफोन सावहारा आंनाव नांनो, आंनाव नांनो। आंखौ नोङो लोरबां सानदों नामा नोङो? जाम्बा बुरबक, दुनियानि जाम्बा लरग' लरफैफैनो। आरो नोङो बिराद सुखि संसार होनदों नामा नोंनिखौ? ओइ नोङो माबा हिनजावनि आसान गानग्रासो, हिनजावनि आसान गानग्रा। बेखायनो नोङो दा दसे उनावबाथाय नोंनि संसारा गैला सान। माखौबासो बुंदों नामा नोङो? बाथ्राखौ सामलायनानै बुं, नुवा नामा आंनि संसारा बेसे सुखि आं मिथिगौ। नोंनिफ्रायथ' साबसिन। गोदो नोंजों जाखिनि सम दंमोन ना, बेनिख्रुइ दा आङो सनाजोंसो बेसेबा हेपि दोङो। आंजों गैला, नांजाबाय थायो आंखौ माखौबा। आरो इसेबां सुखि संसारबालाय गोदोनो बेखौनो लास्राखायाखैमोन माने। आसब दिन्थिफ्लानो थाखाय आंखौ लादोंमोनलै बियो। दा नोंबायदि मानसिखौ आङो लाफ्लांनानै फस्थायखायोसो, जाम्बा। ओमफ्राय गारलायबाय, मोजाङानो जाथारबाय। थां ओंखारलां, नायनो हाला आङो। ओमफ्राय भाइ, नोङो खोनासंखा, नोंबो सानसे बरबाद जागोन। बेखायनो बिनि फ्रेम जालाव गोग्लैनाङा, एकदम गोजान थाखा। नोंहा मा नांजानो? ओंखारलां बिनिफ्राय। जों नोंजों रायलायनो गोसो गैयाथ'। आरो आं बेजों रायलाय दा रायलाय, आं बिनि फ्रेम जालाव गोलै दा गोलै, नोंहा नांजानांगौ जेबो नङा। नों बिनि जेबो जाला, गैस्राखाला नोंसोरो। आरो ओंखारलांबा नोङो आंखौ बेहाय एकदम नांलायनो मुद खालामखानानैल' फैयो नामा नोंलाय? था दरखार गैया, आंबो नोंजों रायलायनो थाखाय इन्ट्रेस्ट नङा। बाट नोंनि बयफ्रेन्ड गोदाना हनै नायगोन दा, नोंखौबो सानबेसे बेजों खुसि थायो। बेबायदि मानसिखौथ' जोगासिनो जोंना उराय होमारदो आरो। ओइ सान, आंजों थुनथुलिजों बारा नांबाय थानाङा दे नोङो। गासैबो फाफि महा फाफि। एकदम नोंखौ नुबाथाय आंना माथा गरम जाजोबो। हो? नों? औ आयं, नुबायना? दिनै न'नि फिसाजोआ न'आवनो फैफिनबाय, जोंहा आब' इलिसाया। माथो बुंदोंसोमोन आंखौ? हाथरखिया जोंहा फैफिनबाय? नाथायबा नोंसो माथो? इलिसा, नों मानो बेयाव फैदों? आं माने। आयं, नों मानो रागा जोंदों दे? रागा जोंनाङा, एसे मोजाङै रायलायबानो बुजिलांगोन ना।
आब'आ बेयाव मानो फैदों मारै फैदों आयै आं बेयाव फैनो होननानै माने आंखौ जोंहा दादियासो बुंदोंमोन बेखायनोसो आङो आरो मेहेरमोनाबो खबरदार आंखौ आयै एसेबां समायना सोदोबखौ नोङो नोंनि खुगाजों आंखौ गाबज्रिनानै आइ बुंनानै लाजि फोनांना नोङो आयै बिमा मिथिगौबो नोङो मा होननाय जायो बिनि मिनिङा लासिं सिं बेहाय आंखौसो नोङो आयै होनफ्लानानै न'आव हाबफैनो नागिरदों जेरै फैदों बेबायदिनो ओंखारलां आरो मा दादै मेहेर बेलाय मेहेराबा नोंसोर मिथिखाया नामा सिनायै मानसिखौ जानला मानला बेफोरबायदि लाबोनाया थिग नङा होननानै मा हिसाबै बेहाय लाबोखो नोंलाय बे सिनायै मानसिखौ आयं बेफोरबायदि दा बुंलै जोंहा आब' इलिसाया दा जेरैबायदि नों सानदोंना बेफोरबायदि एकदम नंला आरो मानो सिनायै मानसि जानांगौ दे जोंनि न'निनो फिसाजो बियो अब्लाना मानो बेफोरबायदि बुंखो नों गावनि असे फिसाखौनो असे फिसाजो होननायनि जेबो खामानिखौनो मावस्रायाखै बियो आंहा रावबो फिसाजो गैया जि दंमोन गोदोनो थैनानै थांबाय दा आरो आङो रावबो फिसाजो दं होननानै साननानै लाला बेलाय सोर आं सिनायाना बिखौ आंनि फिसाजो होननानै बेहाय सिनायथि होफैनाङाहाय आं जानला मानला मानसिखौ सुखुवा बिनिफ्रायथ' नों आंनि फिसाजो मालाबाबो जानो हाया आंनि फिसाजोनि गियाना नों बायदिथ' मालाबाबो जानो हायामोन आयै आंखौ निमाहा होदो निमाहा आरो आंखौ आयै मानो बुंबाय थादो नों बिमानि ओंथिखौनो मिन्थिया जेबो बेबायदि नङालै आयं आब'आ दा बुजिबाय गावनि गोरोन्थिखौ आब'आ फस्थायबायबो ओमफ्रायथ' दादियानो आफायानो लाबोखादों आयं आब'खौ माने लेंनानै जोङो फोरमायगोन ना गासिबो बाथ्राखौनो नों रिलेक्स जाथ'लाय जागोन आं थांफिनगोन दे नाथाय आङो दादि लेंबाय थानायखायसो आरो मेहेर बुंबाय थानायखायसो फैखादोंमोन नङाबाथ' आङो फैनोनो थाङाखैमोन नङा आब' बिब्दि नङा आयं नों एसे बुजिनो नाजालाय नाङा दे मेहेर आं थांफिनसै दानो थांफिन दासो बिमा नागिरदों फंबाय नागिरदों बिबथै नागिरदों न'खर नागिरदों नोङो लाजि गैयि हिनजाव बेफोरबायदि गावनि न'खर संसार गारनानै खारनानै माखौबा मोखां दिन्थिफ्लेदों लाजासै नोङो बेयाव फैनायनि सिगां मा मोखां लाना फैबावखोसै नोंलाय बिमा लेंनो फैदों आंखौ लासिं सिं खालामफैबावनांला आरो नों आंनि सिगाङाव बिदि फैनानै जि खालामनांगौ गोदोनो मान सनमान सेस खालामनानै थांजोबखाबाय नोङो आरो मा होनो दाथ' नोमफाया दंमोनबा बेसे लासिं सिं जाबावसिनबावगौमोन मोजां जादों बेफोर समखौ नुनो थाखाय नोंनि बेफोरबायदि गाज्रि आखुखौ नुनो थाखाय दिनै बे गैबावसो नङाबा आयौ नोंथ' माबायदि मान सनमान जालांदोंहाय गथ' आरो मेहेर नोंसोरबो बेखौ अनसायफिननानै लाब गैया मा मोनगोन गोदोनि बाथ्राफोरखौ बावनानै थाखै नैबे एमिया जाबायलै आयं जाबाय दे गोदोना हांगार जालांबाय बेफोरखौ गोसोआव लाबाय थानानै गाज्रि मोनलायबाय थानो नाङा दिनै आब'आ गावनि गोरोन्थिफोरखौ फस्थायनाय मोनखाबाय आरो निमाहा होनायानो देरसिन आयं मानोलाय बेफोरबायदि रागा जोंहाबनानै थान्दे दा दादियाबो जेबो मोनला आंबो जेबो मोनला नोंसोरबो जेबो मोननांलाना प्लिज अननानै आयौ खर' सालायनाय मोनबाय आं मालायफ्रा हनै फुजानि खानायबो जादों सोरबाबा मालाय बारदै सिख्लाल'सै हाय बारदै सिख्ला सोरबाबा मालाय बेरायनायनि हाय फुजानि ड्रेस बायनाय दावराव लै हाबाब जायहाबा मालाय खाफाल गोनां बयफ्रेन्ड गोनाङाबोथ' हनै दख'ना गिफ्ट मोनलायथारदों मालाय हासबेन्ड दंबा बिसोराबो हासबेन्डनि अननायाव मोनबाय गांसे फुजानि गांसे खानायबो जादों नाथाय आंहा जेरैबो खाफाल गैया साल्ला खाफाल गैयाना गैया बे थुनथुलियाल'सैलै हाबाब खानायबो जानायनिफ्राय लानानै दख'ना गोदान फुजा सफैबा ड्रेस गोदान आयौ दंजानाय ना दंजानाय मालाय बयफ्रेन्ड थानायाबो लाखिबाव आरो हासबेन्डनि अननायावबो नाथाय आंहा खाफालानो गैजास्रायालै थुनथुलि सेस आंहाबो गांसे मोनलायबाय फुजानि मुङाव सनानिफ्राय आंनि जिउनिफ्राय होननोबो गैयालै थुनथुलि जालायबाय आइ थुनथुलि जालायबाय मा जानोब्रा आयै खाफाल गैयाना गैया गाव खामायबाबो फुजायाव गांसेसो लानो होनबाबो जाहैयाबा मा खालामबावनो दे आङो मालायजों मालाय जानो हायो नामाब्रा आइ हो मालायजों मालाय जानो हायो गाव एसे एनै खामायनायखौहा ड्रेसफोरावल' गारजोबना बोरै जानो दे नाङा जोंहा बेफोरनो आरो नोंनाबो दख'नायानो मेरला ड्रेसानो मेरला दं बेफोरखौ गान आरो एसे दामि मोनबाय इन्दि सादोर दंखायोना इन्दि सियालाय माथो बेखौनो स्राय जोमगोन हो आरो दख'नायाबो स्राय गाननायानो मेरला दङ दख'ना बिदनानो बेखौनो खथ' साइजखौ गानलां आरो फुजायावलाय मा बेफोरजोंबो बेराय जायो फिल्म नायनायफोरावलाय मा सिनेमा नायनो थांखागोन ना नोंसोरलाय
जायो जोंनाबाथाय बिदि जायोना माबा दख'ना बायबाथाय ओजों आरो खानाय बोजानो मोनला देलायनो माखासेखौ मोनला मोनसेखौ मोनबा मोनसेखौ मोना जोंफोरना बिदि जायो थोब्ले माब्ले ओंखायनो जि जारला मोनो आं फैसाखौ जमायना दोनबाबो जाहैजोबाना बेफोरबायदिबा आरो फुजायाव बेरायनायावबो एसे नांबावगोन ना दावदै दैसे रुनाय जाबोदो 10 थाखानि साना बुट भाजा 10 थाखानि जाबोदो हा माथो नांबावगौ बाराबा आरो बै माबायालाय खिलि फानना गया बेखौ जाबोदो नोंहाथ' गोथावमोन ना आरो मिरामिस चावमिनखौनो जाबोदो आरोहाय 20 थाखासोनि मा मोनो हा माखौलाय एथ' दुखु जादों होमबा मोनजाजोबखायो माथो खम समावनो बुजियालै नोङो खानायबो बुरजा नांगौमोन दा फुजाखौथ' साइस नुयो बे लाम्बेर खानायखौलाय मा बोजाबायनोसै खानाय गुजानो लुगैदोंहाय बियो जानला मानला बोजालाबायनानै बेफोरबायदिया थिग नङा दसेल'सो थायो दा हा उनाव खानायफ्रा नस्थ' जाबा मा जानांगौ दे मुलि होनाय बुस्थु जोंना नेचारेलानो मोजां गोदोनि मानसि नोङो बारा बुजियालै बिउटिफोरखौ एकदम देलायनाय स्टाइलफोरखौ दानि जुगखौ मा बुजिनो नों गोदोनि मानसिया बांद्राय देलायबाबो मोजां नङाहाय ओरैनो समायना सिम्पल थानायासो मोजां दा मा बे एक्ट्रिस बायदि दख'ना गानबाल' एक्ट्रिस बायदि नुथारगोन नंदों नामा नोङो हा दख'नाखौ दामिखौ बायनो सानदों मा जागोन फालाया खम दामिबाबो समायग्राखौ बुजिखा आंनि हले बुंनायखौ ओंलै आंहा मानसिफोरनो दख'नाखौ लांगासिनो आब' हरनायखौ ओमफ्राय आंहाबो जि लानो लुगैयो फैसायासो मिलायहैजोबालै आयै आं दखानबो होनो सानदोंना ओंखायनोसो आरो दख'नाखौबो बायबा जारला जाहैगोन ना ब्रेन्डनि दख'नाखौ बायनो हायाब्रा जोंफोरा मोनानो थाङा आयौ ओरैनो दांनायनोल' मोजां मोनो आं मानसिफोरनो हैबा नायै दांनायनानैल' गोसोखौ थाजिम खालामसां हा देनां दाम खम जाबा बायगोन आरोहाय हा माथो बेखौलाय उनफोराव बायगोन आरो देनां आरो गोदान बुस्थु ओंखारलायगोन अब्लाना बायदो आरोहाय नोंसोरा मा बुजियालै दाल' गानथारनांगौ नामा अब्लाना बै गोदानखौ लुबैयोबालाय मा जानांगौ जाखो दे गोदान ओंखारबा गसाबो एसे गोदानाव मेगन नोजोर नाङो आरोलै मेगन खेबहरो गोदान मेगन फेनायानोथ' थिग नङा आरो मा गावखौनो गाव जेब्लाबो जेरैबो समायना नुनांगौ गोदान बुस्थुजोंल' गावखौनो गाव रुजुना लानाङा बुजिखा बिमानि बुंनायखौ नों जुदि गावखौनो गाव समायना सानना लायोबाना नों जेजोंबो समायनाय मोनगोन नोङो गोसोफोरखौलाय एसे गावखौनो गाव जेब्लायबो समायना होननानै साननानै ला आंनाव माबा खमि दं आंनाव बेफोरबायदि खमि दं होननानै गावखौ मालाबाबो लानाङा गाहायाव दोननानै मालाबाबो लाना मिथिबाय जेब्लायबो गावखौ बेफोरबायदिनो सानना लानांगौ आरो जेब्लायबो पजिटिभ साननांगौ साननायाथ' साननांगौ र' आंलाय माथो खमि दं दे आंबो समायनाब्रा अब्लाबो एसे फुजा बोथोरखाय बोरैबा खें मोनलायलाङोब्रा मालाबा